मोनबाय थायोमोन आरो जोङो ना अरुनदयखौ ना ओमफ्राय दायो बे बिपिएफ फैनायनिफ्रायनो जोङो मोनाखै फैसाखौ दानना होबाय ओमफ्राय दा जोङो बेनाव जों भट होआ जोङो बे मानो दानखो बोरै मिथिनो बिसोर मानो जों थांबाय थायो कागज लानानै जोङो बिसोरो जेरेक्स खालामना लाबो होननानै बुंबाय थादोंमोन नालाय जों जेरेक्स खालामना हैबाय जेरेक्स खालामनाय लोगो लोगो दानना होजोब्बाय गैला मोनाखिसै मोनबाय थायोमोन आरो जोङो ना अरुनदयखौ ना ओमफ्राय दायो बे बिपिएफ फैनायनिफ्रायनो जोङो मोनाखै फैसाखौ दानना होबाय ओमफ्राय दा जोङो बेनाव जों भट होआ जोङो बे मानो दानखो बोरै मिथिनो बिसोर मानो जों थांबाय थायो कागज लानानै जोङो बिसोरो जेरेक्स खालामना लाबो होननानै बुंबाय थादोंमोन नालाय जों जेरेक्स खालामना हैबाय जेरेक्स खालामनाय लोगो लोगो दानना होजोब्बाय गैला मोनाखिसै खेबनै खेबथाम थांबाय जों चेयारमेननावबो थांबाय मेम्बारनावबो सोंबाय थाबाय जों मिथिया नोंसोर मायाव थाङो ओइ माबायाव थां ब्लकआव थां होननानै बुंबाय थायो ओमफ्राय जोङो नायबाय थाबाय गैया मोना ओमफ्राय ओइ दानखाबाय दां होननानैहाय जोङो साननानै जों थाबाय आरो जोङो मोननिया दङ बहुद बुरजा दङ औ दानजाजोबनाय ओमफ्राय दा जोङो दिपेन बर'नावसो जों भटखौ होगोन जों बेखौनो जों मोजां मोनबाय जों गोदोनिफ्रायनो जोङो प्रमद बर'नावनो जों होबाय थाखायो भटखौ प्रमद बर'नो होनायनि थाखायनो मेगन सानानै दानना होबाय दानना होबाय बेखायनो जोङो जोंहा बे प्रमद बर'आ दा जिथिथारनांगौ आरो बेनावनो जों होखागोन आंबो अरुनदयखौथ' दानजाबाय आंबो बेखौनो बुंनो नागिरो मानो होनबा आंहाथ' एसेबां दुखिया आरो आंथ' आरो बान्दिनि गेजेरावबो दायो जुदि बे जोंनि मानसिफ्रा नुनानैनो बे इउपिपिएलनि सरखार फैनाय लोगो लोगो जोंखौ गैयै नुनानै जोंखौ थिखांदोंमोन अरुनदयाव थिखांनानै मोनबायबो थाबायमोन जों मोननानै आरो दा आरो सरखार गोदान फैनाय लोगो लोगो बिपिएफ सरखार गोदान फैनाय लोगो लोगो जोंखौ मा नुनानै मानो दानखो बेखौनो आं बिराद दुखु मोननाय थाबाय आरो दुखु मोननाय बिनि थाखायनो दायो आङो बेबायदि बुंनो लुगैबाय बेखौ 9,000खौबो आं मोनाखै 9,000नि सिगाङाव डिसेम्बर खाथियाव सोनानै होगारदोंमोन मास मोनसे 1200 माबा मा होनगोन 12,500 सोना होदोंमोन बेखौबो मोनगाबाय बिनि सिगाङाव जि मोनगासिनो मोनबाय थादोंमोन बेखौ मानि थाखाय दानखो होनबा आंखौथ' नुबाय थाखायोना बे सनाइ एरियानि मानसिफोरा आंखौ नुबाय थाखायो हाजिरा मावनानै जाग्रा आं दा दिनैसिम बुरिलायबोबाय बान्दि होननानैबो आं गवा बेबायदि मावनानै जाबाय थानाङो होमबा मानि थाखाय दानखो बिनि थाखाय जोबोद दुखु मोननाय थाबाय आङो मादैमोननि अरुनदयखौ दानबाय आरो बिनि अनगायैबो दा गोदान सरखार फैनाय लोगो लोगोनो 2 लाख होदों 10,000 होदों 20,000 होदों बिदि गुबुन गुबुन IBS होदों बेबायदि रांफोरखौ मादैमोना सोरबाफोर मोनदों नामा 10,000खौबो मोनाखै जोङो सोर मोनखो बिदिब्ला बेफोर रांखौ 10,000खौ सोरबाया सेल्फ हेल्प ग्रुप थानाय मा थानायफोरा मोनदों बेखौबा आं मोनाखै आरो